Lembai sana parang ni Jobanivlog tisna tham ko fin ke support bawa soi ma jeu jeu pokwan nan mohor nan sana berdamugai in bai blogs ko praja sena mun jabai hane mun interesting kamne se sakala menanga school of vlog banai hang ne ekdom ukha prep sir tanane pot korea dokona hadna no sfeir be arna जोङो nani boro nuakai doni de biskuda doni de gari tari sibo जाबाय ne मानसिफ्राबो एसे सिबोबाय नोंबो सिबाय एसे ओरैनो गगा मोनखानायसोमोन दा माने थाथ'बाबा माला अखा गारगोन साननानै थाथ'वासै आरो फ्रिमोन आइदै खावब्लुनि खालायलायनानै थांदोंमोन आङो फैदो आरो माने एसे लेट जालांदों मानो होननानै बुङोबा फिसालायाबो देहाया बारा सुख गैया एसे दुंब्रुद आरो एसे गगागा बोरैबा गन्थं सुरुप होगासिनो दं ओंखायनो हगार हरलाबोमोन नामा होननानै थाबायमोन आङो ओमफ्राय नो खोरखिथिं गावनो खेवनानै नाहरबाय ओमफ्राय मानसिफोरखौ थांनाय नुबायना आंबो थांसै नामा ओमफ्राय टाइमानो गैखाला 10 मिनिटावनो जाबाय लोंबाय गानबाय सिउबदो नैबे आङो ओंखायनो आथुर थांनाय जाबाय ओमफ्राय आंबो स्कुल फिस एप्रिलनिल' मेनि गेजेर नांबाय थावबाबो एप्रिलनिल' मानो होनबा आं मासनि फैसाखौ मासाव होयो अबेबा समावल' बिदिनो मास मोननै मोनथामनि ज' होनाय जायो आरोना बेबायदि हिसाबैसो सोलियो जोङो आरो बिनि सायाव रायजाबावोसो फैसानि थाखाय हाबा जादों होननानै आइदै जोंसो मिथिगौ मास मोनसेनि जायगायाव जुदि मास मोननैनि होदोंबाथाय ओइथिं सेरा ओरै जाहैनो नागिरो गोजौ गाहाय दासो गेजेर नांदों आइदै खामानि दामानि मावनानै लागोनसै आं ग्रिन टि लोंनानै लागोनसै आं उखैलायबाय आरोना आंबो जायाखै नालाय दैल' लोंनाय बयनावबो जाखायोना बिदिनो नक जगा मा होनो ओमफ्राय आं फोरमायनो मोजां मोननानै फिसा खोथाखौनो अबेखौबा ओंखायनो फोरमायनानै होनाय जायो आरोना सोरबा रायलांबाय जे न' टेनसनसै बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना बेजोंनो लोगोसे जाबाय नोङो जानायाथ' बबाव गारनो भगबान ओमफ्राय बे अखा थाइफ्रिनाय अखा दोमैनायाव जालायसिगोन आरोना आंहानि मैया हरावनो बग्रा सोलायनानै सोमस्रांनानै दोन्दोंमोन जाखिनि मैला दङ फुङावनो बुला बुलि बुनोसै होननानै थेवब्लाबो बुला बुलि बुनानै दोननांसिगोन बारफोरजों रानो ना राना आरो दा अखा हायोबाथ' मुस्किलानो जागोन एक्सट्रा जायगा गैया मा गैया जि लामनो थाइस सान्दुं गैयाबाबो एसे सुस्रा लाबायमोन आङो ओमफ्राय नायदो ज्राव हाबायनो लामनोल' लागामोन माने लामबायानोमोन ओमफ्राय फुथुमफिनजोब्बाय आं फटाफटनो हादोंबो हादों अखायाबो दामब्रासो आरोना फैदो मा फैदो अखा सियो फैदो र' दान्दिसे उनाव स्राय दुंगारगारबायहाय बेस्रानै रानथोंसै जेने थेने आरोना बग्राफ्राथ' रानो नाथाय बे गथ' माखाफोरनि जानजिनि मानिया राननो नागिराना प्रभु जेने थेने रानथोंसै जि गिसि थाबाबो बिराद जेलदेथु गोसोखौ गाज्रि मोनथारो आंहा थानो उसुबिदानो मा बुंबावनो आरो जिबनफोरखौ दिनै ओंखारखांबाय गाबोन ओंखारनांला सानबाबो जाया आरोना नांगौआनो जोबखाया मोनफा थ' फिसालाखौ टिउसनाव दोननानै बिमा फिसा सिदा टारगेटआव थांसैलाय गाखोदो नानि नुबाय गावनि बै आमोलाव मालाय बिसालाव बायनाय साथाखौ लाखाबावलायदोंसो दोना अखा हागोननो उनाव गाखोना आगोलाव गाखोनो उनाव नाङा आगोलावनो औ आगोलावनो दे थांगोनसै आवगोल सिदा मेन बाजाराव आरोना माबा मा होनो पुलिस स्टेसन खाथियाव नायदो ओमफ्राय साथायाबो खुदैजों बुद्रुजोब्बाय खोमा लानोबो होआ थिखांनानैबो लाया खटक सोरखौ लङि गाननायफोरखौनो ज्रावसो बुजाराव हरबाय ओरैबादि मिनिनानै होसै दानि दखानदारफोरजों जों आरोना नों दहाय सोर आबौखौ बुनाय बै आबौ हारसाखौ आइदै नांगौ लांनो फैनाय बुस्थुखौनो मोनगोन ना मोनलाथाय डेक'रेसनाफोर मेन टारगेटआ बेनो आरोना दाबसेयाव थांगोन बेबो ना गोरान बिदि गथासो ना दाब्लां नाया गैयाना बे मुथ्रा होनो मुथ्रा बेखायनोथ' ना मुथ्रासो जारलासो थुनाङासो जियो हाबाब र' सोंहरनां मुथ्राखौ लांगोन ना लाया होनलाय मा मोननैखौबो मा होनदों सोरखौ लायनो आदाखौ बाबा फैयाखैबा बिफाजों आं खरा रायलायबाय नालाय बुस्थु बायनायाव माखौ लानो मादि लानो बिफाखौ फैनाय बायदिसो मोनबाय नै मा जाबावगोन दानाबा बाबाखौ लायनोसै आरो बाबाखौ लायनोसैनो बाबाया फैयाबा बोरै लायनो सना
हरदो आं लानोसै नो नोंना नै किसमिनानो नो आं लाखाबाय नै खौ लानानै सिरि थादोनो हाथारलां मानसिखौनो साथाखौबो गावसो लाबाय थायो नागाराबो मायाबो आयौ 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 लेथ्रा फेथ्रि फोनांजोब्बाय आं हाला फैदो फै जाबाय नै अखाया बोथोराबो मोजां नङा बेनोसै आदारा जेबो लांला आङो मुलि दखानावबो एसे हाबलांफानोसै जोलैफोरनो लोमजानाय गगा मोननाय नैबेयाथ' लोमजानाया दंखायो नोंनोबो लायगोनसै रां खेवनो खेवबाबो साथाखौ आंनो लाहोनाय नङा आरो हायखांलायनानै लागोन गावनावनो फैलायबाय बिमा फिसा संसारानो बिदिनोसै बा जिबनानो थांलाय फैलाय एबार आरो फिसालाखौ टिउसनाव लायबावनोसैलाय गनायजों ग्रोब सफैनायजों आरो ना गनाय टाइमजोंहाय ओमफ्राय बाजारा बेनोसै आरो मा होनना बुंबावनो जुनाफोर सहायनो हाला आङो लुगैसुलि मानसि आपेल थाइसे हानानै जानोसै बिमा फिसा र' आधा केजियाव थाइब्रैल' गाखोथारो बेबो 250 थाखा गाहाम होलायलाङो माथो ओमफ्राय आधा केजि 100 थाखानि बिनानै लाबोबाय आं मा होनना बुङो आयौ थाइसे आपेलावनो 25 थाखा गोलैबाय होनबा थैगोनहाय हराबो हरा मोनसेयावथ' हरा मोनसेयाव खुनुरुखुम हरबाय मुलियाबो नै लाबाय एसे गगा मोनस्रानायनि एसे लोमजास्रानायनि लानानै फैबाय आं हानानै लाबाय एसे फिसाजोआबो जाया बिमानिबो खायद' नङा जानोसै होमबाबो बे गथ'आ आंखौ दिनै बिराद मिनि होनांगौ मिनि होबाय दे दासिमबो साथायानो हायखंलायनानै लागासिनोलाय मा साथाखौ मायदि हायखंलायनानै लायो ने नायनो साथाया मायदि जानानै दं है आं नुवाखै आलाखौ लायनोसै फटाफट साथाखौ दोनदो दे सना दे साथाखौ दोनदो जोंनि न' नङाना सनालाय बिदिनो सोङो खालाव फासाव गोथाव मोनदों बारा जाया बिदिनो एखमबा एसे जासाबो एखमबा आरो खावसे गाहाम जायो बांसिनानो जानो नागिरा जानो दे मा गारनाङा सना जाजोबनांगौ दे आरोखि जाजोब फिसालाखौ लाना फैनानै एसे ग्रिन टि बानायना लोंसैलाय आङो ओमफ्राय सिनाफोर बे ना गोराना आंना माबासो आरोना आचारसो बानायगोन आचार माने दालाय एसे एववा होमबा बेबायदि आरोना आयु बेखिनियाव 500 थाखा नैबे मोनसेया जाहैबाय 100 थाखा बाथाया ओमफ्राय नैबे मुत्रा मुत्रि लगायनायफोरा मिक्सचार बेहाय आयु थैबायहाय 140 थाखा स'आवनो जाहैदों होमबा साननानै नायदो 300 लादों आङो ओमफ्राय गेजेराव 20 थाखाल' गारबाय आरोना 500 थाखा बे 400 100 500 बानायनोसो लादों हय खिन्थु आं बानायफेराखै आरोना ओमफ्राय बानायनायनोसै आरो माथोबावना ब्लगावसो बिमामोनखौ मालाबा आयु गान खनलायथारबाय नानिया सोरखौबा बानायनो नुदोंमोन आङो बिमाफोरखौहाय नायै फल' खालामलाबायनोसै आरो बिथाङाबो गाव होनहरदों आरोना दे दा बानायनो लागाबा आंनो खिथाहरल' आं मिन्थिगौ जालायो आरो खिन्थु गाव बानायफेराखै आं बानायफेराखै ओमफ्राय दुखुनि खोथा अखायानो अखा गारला थाइजौ आसार बानायनो मोनासैहाय आं बे बोसोरावहाय एसे टेनसनसो जाबाय आरोना बै बोसोराव माखौ जाबावनो बै बोसोराव बानायनानै दासिमबो मोनजागासिनो दङ एबार बानायनो मोनाखै बै बोसोराव माखौबा जाबावदो आरोना अखायानो अखा बोरैबा जाथारबायना मालाबा पटकरे सान्दुं दुंबा राखावलायनाय थांगोनाव देखावलायनानैबाबो बानायनांसिगोन आरोना एसे बानायनानै दोननोबा मोजां मोनो आसार उसारा बेखौसो थिनानै दोननो मोनो बे आंना ग्रिन टिया बेखौबो हाइजें जिख्लाबसे होबासो एसे स्वादखौ मोजां मोनो आरोना गाव गोजाबाथाय लोंबाबो हाबा जारलासो आंजोंबो हाइजें एसे होदां लाल साहनि फ्लेभार फैनायनि सुरोमसैलै आं बाया मोजाङानो सिदि अखानायै फुङावसो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आङो मा होनना बुंबावनो आरोना आलु भाजाजों ओंखाम एवनानै फिसालानो स्कुलाव बेनो जालांगोन ओमफ्राय मा होनो मैया मोनो आंनाव ओरैबादि गाज्रि प्रब्लेम जादों आरोना आदै बेलथायनानै होदों आदैयानो एकदम ओरै फारसेथिं फैदों आरोना सिगां फारसे फैथारसैमोन फैगौ ना मागौमोनथाय ओरैबादि सायो आयौ जाय जाजाफेरदों बे मिन्थिगौ आदै बेलथायनाय आंनिया जायैया बिराद गोबाव जाबायमोन नानिनि प्रेगनेन्ट समाव बोरैबा जानो नागिरबाय थायोमोन साननोनो हायामोन आं मोजाङै सानोरालासिनो उन्दुग्रासो जाबायमोन आरोना बेनिफ्राय थायै थानानै नै मैया फार्स्ट बेलथायफिनबावदों ओरैबायदि हमथाबाय आं खुदै गारनानै ओरै नाख्लायनानै लाबाय आं ओरै सौनानै नैबे बुस्थुआ सनाफोर नैबेयो आं खिथानो र' नैबे बुस्थुआ बे लुन्दावदावा जाय जाजाफेराखै नैबेथिं फैनो नागिरो आरोना बियो ओरैबादि बे लुन्दावा
आदै बेलथायनाय बियो ओरै फैनो नागिरो एखे ओरै बुयै बुख्र'नानै ओरै हरफिनबाय दाबो सायो आरोना बोरैबा थें मोनबाय थायो दासिमबो थोद जारलाहाय ओंखायनोथ' आदैफ्रासो देद्रायखो ना माखो मानसिफ्रासो देद्रायखो ना माखो बेग्रांखो ना माखो आदैया ओंखायनो बिदि बेलथायबोबाय खोमा आरोना आगोलाव आङो सिख्ला समाव सोरबासो खोनाबाय थायोमोन आरोना सोरबा दादिफोरखौ आदै बेलथायदों नंगौना सानबाय थायोमोन खाथियावथ' नुवा नालाय ओमफ्राय आंनावसो नानि प्रेगनेन्टनिफ्राय बे बुस्थुआ थालांनाय बायदि जाबाय आरोना खुनु बेला जाफेरा बे नानि प्रेगनेन्टआव जादावनानै नै बिराद गोबावजों नै जाफैबाय गाज्रि बेमार दै बियो बेमार ना मा होननांगौथाय ना मा खारनाव जायो आं मिथिला आरोना खिन्थु आंनाव जादों ओमफ्राय सानायखौथ' दा बुंसै जायनि जाफेराखै बे मोनथिनाय नङा आरो सोरबा मोनथियानो खोमा आदै बेलथायनाया मा बुस्थु आरोना खिन्थु देन्जार बुस्थु देन्जार सायो बुखौ हरफिनाबा बिदि थाबाय थागोन ना फैफिनगोन हारसिंनो आं बेखौ मोनथिनानै मोनला ना आदैयानो उल्था जानानै थाहैगोनथाय आं बेखौ पात्ता मोनला आरोना खिन्थु एकदम ओरै थांहांनायावनो बुख'ना लाबाय नालाय ओंखायनो थांफिनबाय दा बेजों लोगोसे आं ब्लगखौ दोनथ'नोसै बाबा ड्रेस गानबाय बाबा गानबाय दे ओंखामा नै दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो जालांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच